semenchapori टाउन नैबेखौ बारस'नो नागिरदों जों माने हाथायाव थांनो नागिरदों आरोखि बेयो देवबार हाथाय फार्स्ट खुलिदों माने हाथाइसालियाव थांनो नागिरदों semenchapori याव माने लकडाउनाव जों फार्स्ट हाथाय खालामनो फैदों लकडाउन खुलिनायनिफ्राय माने जोंना हाथायानो खुलियाखै नालाय बेयाव माने जोङो फैदों आरोखि नैबे सुपार सीट जिरायग्रा दखानाव फैदों आरो जोङो गद्रेज दखानाव नायनो फैदों ओरैनो जास्ट नायनोल' फैदों आरो इयाव दखानफोरखौ एसे खोन्थानो नागिरदों नैसे जोंनि लोगोफोरा जिरायनानै दङ नै ओरै दख'ना दखान जों माने सुपार मार्केटनिफ्राय ओंखारबोबाय दा ओरै हाथायखै थांसै माने फार्स्ट देवबार हाथाय जायो जोंनि semenchaporiयाव semenchapori हाथाय लकडाउननिफ्राय दिनै गिबि हाथाय खुलिदों आरो बेखौ जोङो माने नायनो फैदों semenchapori बाजार नैनिफ्राय हाथाय नङा सुरु जालांसिगोन आरो देवबार हाथायनि अबस्थाया बेबायदि जानानै दं आरोखि जोङो माने हाथायाव जायगा लानो फैदों दख'ना बेफारि जोङो इउटुबारबाबो दख'ना बेफारि नै आरो आंनि लोगोफोरसो दं आरो जोंनि लोगोफोरा जिरायदों नै नैबे माखासे खालि जायगा बेयाव माने दा लकडाउननिफ्राय हाथाया दिनैसो फार्स्ट खुलिदों नालाय माने नैबे जायगाफोरखौ दखल खालामदों आरोखि मानसिफोरा नायजासे नै सान्दुं गोसाथार नालाय जों माने दसे जिरायथ'बाय आरोखि हाय लोगोफोर दिनैनि माने भिडिअनि गेजेरजों आं देवबार हाथाय जोंनि semenchaporiनि लकडाउननिफ्राय माने हाथाया गासैबो बायजोबना दङ ओमफ्राय नैबे दा न'आ आरो गोदान लुजोबदों गासैखौबो गोदान लुदों दिनैसो हाथाया माने फार्स्ट खुलिदों नालाय मानसिफोरा गैथ'वा जोंबो इउटुबारबाबो दख'ना बेफारिसो नै सासे लोगो जिरायना दं हायो नुदों आरो ओरै माने दख'ना गासैबो दखानिफोरा माने जिफोरखौ खुलिगासिनो दं आरो दख'ना दखानल' नङा बारा बेफारिफोर फैयाखै बेनिफ्राय दिनैसो फार्स्ट फैदों नालाय माने जों जायगाखौ दखल खालामनो फैदों बेनिफ्राय माने जायगाखौ एसे देखायना होनोसै आरोखि दिनैनि फार्स्ट हाथाय खुलिनायखौ दखान खुलिनाय लोगोफोरखौ आङो माने देखायनो लाबोबाय आरो दख'ना बेफारिफोरा नै हा युनो लाजियोनो बियो ओमफ्राय नै ओरै थांलायनोसै फार्स्ट semenchapori देवबार हाथाय दिनै खुलिजेनदों माने जोङो दिनैसो लोगो मोनलायदों आरोखि भिडिअखौ जुदि मोजां मोनो लाइक आरो शेयार खालामना हो आरो साबस्क्राइब खालामना हो माने हाथायखौ एसे देखायना होनसै नै माने जायगाखौ दखल खालामनो फैदों आरो माने दखानखौ एसेबां मोजाङै खुलियाखै ओरै जायगाखौ एसे देखायना होनसै आं जायगाखौ एसे गेलामालफोर जिरायदों आरोखि बिटिआरनि बाहेराव थानाय सानजारि नोगोरनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि semenchapori ओनसोलाव मोनसे देवबार हाथाय जायो बेखौ माने सेकेन्ड उदालगुरिबो होननांगोन मानो होनोब्ला बर'फोरा गोबां गाननाय जोमनाय बर'नि ड्रेस फानो बेयाव माने लकडाउननिफ्राय जायगाया गोबां उल्थां फाल्थां जानानै दं नालाय बेयाव जायगाखौ फेस्ला खालामना होनो थाखाय मोनसे मेल खुंदों आरोखि माने हाथायफोरखौ बन्द खालामनानै बेयाव बेफारिफोरा मोनसे जथुम फैदों बेयाव जोंबो माने एटेन्ड जानो फैदों आरोखि दा माने हाथायनि थाखाय मिटिं जादों आरोखि जोंनि दख'ना बेफारि लोगोफ्रा फैदों आरो मिटिंखौ खोनासंनो
मिथिङा माने जोब्बाय आरोखि माने हाथाया जोबखांना 3टासो टाइमाव जों माने बेयाव हाथाया जायगाखौ फेस्ला खालामनो थाखाय मिथिं जादोंमोन बेयाव जों माने खोनासंनो फैदों आरोखि दख'ना बेफारि माखासे हाथायनि बेफारि गासैबो माने फैदों आरोखि दा जोंना मिथिङाबो जोब्बाय थांनो लामा लाबाय आरोखि इउटुबाव होनांगोन ना इउटुबाव होनांगोन गथ'खौ हाय हाय दि हेलौ इ नायबायसो थाबाय नै जोंनि दख'ना बेफारि लोगोफोरा जों इउटुबारबाबो दख'ना बेफारिसो माने हारसा असमिया स्कुल बेनि फिल्डआव माने एमइ हाइ स्कुल ओरै स्कुल फिल्डआव माने जोंहा हाथायनि थाखाय मिथिं जादोंमोन दा जोब्बाय आरोखि मिथिङा बेयो मेन रड ओरै सोनाबखै ओरै थांब्ला माने हाथायखौ मोनसिगोन आरोखि